गोदै माखासे फिथाइफोरखौ जाखांनायनि उनाव दैखौ लोंनो नाङा। थाजिम फिथाइ आरो गोग्गो दै मोननैखौबो सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां होननानै मानिनाय जायो। नाथाय माखासे फिथाइ सामथाइखौ जाखांनायनि उनाव दै लोंनायखौ सावस्रिनि थाखाय जेंना गोनां होननानै मानिनानै लानाय जायो। गुदुं आरो सिदोब बोथोराव फिथाइ सामथाइ जानाया सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां होननानै मिथिनाय जायो। डायटिशियान आयुषी यादवआ फोरमायनाय बायदिब्ला माखासे फिथाइ सामथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दैखौ लोंनो नाङा। मानोना फिथाइ सामथाइ जाखांनानै थाबैनो दै लोङोब्ला दोगोन खान्थियाव जेंना सोमजिनो हागौ। थालिर फिथाइयाव मिथिंगायारि सिनि आरो गोबां गोनांथार निउट्रियेन्टफोर थायो, जाय सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां। नाथाय थालिर फिथाइखौ जाखांनायनि उनावनो थाबैनो दैखौ लोंनो नाङा। मानोना थालिर फिथाइखौ जाखांनानै थाबैनो दै लोङोब्ला डाइजेशनाव जेंना सोमजिहोनो हागौ। सरासनस्रायै थालिर फिथाइ जाखांनायनि 20 निफ्राय 25 मिनिटनि उनाव दैखौ लोङोब्ला डाइजेशनाव जेंना सोमजिनाय नङा। कमला फिथाइयाव भिटामिन सी थायो, मानोना बियो मोनसे साइट्रास फिथाइ। बेनिखायनो कमला फिथाइखौ जाखांनायनि उनावनो दैखौ लोंनो नाङा। मानोना कमला फिथाइखौ जाखांनानै दै लोङोब्ला उदैनि pH थाखोआ गाज्रि जानो हागौ। बेजों लोगोसे उदैया आलौनो हागौ। तरमुज फिथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दै लोंब्ला उदैयाव थानाय एसिडिक तरमुज फिथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दै लोङोब्ला उदैयाव थानाय एसिडिक थाखोआ गाज्रि जानो हागौ। बेजों लोगोसे माखासे सुबुंफोरनाव उदै सानाय आरो उदै गाज्रि जानायनि जेंना सोमजिनो हागौ। गोदै माखासे फिथाइफोरखौ जाखांनायनि उनाव दैखौ लोंनो नाङा। थाजिम फिथाइ आरो गोग्गो दै मोननैखौबो सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां होननानै मानिनाय जायो। नाथाय माखासे फिथाइ सामथाइखौ जाखांनायनि उनाव दै लोंनायखौ सावस्रिनि थाखाय जेंना गोनां होननानै मानिनानै लानाय जायो। गुदुं आरो सिदोब बोथोराव फिथाइ सामथाइ जानाया सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां होननानै मिथिनाय जायो। डायटिशियान आयुषी यादवआ फोरमायनाय बायदिब्ला माखासे फिथाइ सामथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दैखौ लोंनो नाङा। मानोना फिथाइ सामथाइ जाखांनानै थाबैनो दै लोङोब्ला दोगोन खान्थियाव जेंना सोमजिनो हागौ। थालिर फिथाइयाव मिथिंगायारि सिनि आरो गोबां गोनांथार निउट्रियेन्टफोर थायो, जाय सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां। नाथाय थालिर फिथाइखौ जाखांनायनि उनावनो थाबैनो दैखौ लोंनो नाङा। मानोना थालिर फिथाइखौ जाखांनानै थाबैनो दै लोङोब्ला डाइजेशनाव जेंना सोमजिहोनो हागौ। सरासनस्रायै थालिर फिथाइ जाखांनायनि 20 निफ्राय 25 मिनिटनि उनाव दैखौ लोङोब्ला डाइजेशनाव जेंना सोमजिनाय नङा। कमला फिथाइयाव भिटामिन सी थायो, मानोना बियो मोनसे साइट्रास फिथाइ। बेनिखायनो कमला फिथाइखौ जाखांनायनि उनावनो दैखौ लोंनो नाङा। मानोना कमला फिथाइखौ जाखांनानै दै लोङोब्ला उदैनि pH थाखोआ गाज्रि जानो हागौ। बेजों लोगोसे उदैया आलौनो हागौ। तरमुज फिथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दै लोंब्ला उदैयाव थानाय एसिडिक तरमुज फिथाइखौ जाखांनायनि उनाव थाबैनो दै लोङोब्ला उदैयाव थानाय एसिडिक थाखोआ गाज्रि जानो हागौ। बेजों लोगोसे माखासे सुबुंफोरनाव उदै सानाय आरो उदै गाज्रि जानायनि जेंना सोमजिनो हागौ। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।